लास्ट बेग इखो फाथाय जाबाय आरो गारि गंसे फुल जाबाय बेयाव नै ग्रोब जाखाबाय दा गोजौ गाखोबाय जोंबो बेखौ खालि खालामसै जोंनिया गोजौ गाखोना लाबाय दा बेखौ मोनसे मोनसे खालि खालामलांसै आरो मिला हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ फरायबाय जों दायो गामियाव माल दिखोनो नागिरदों जोङो माइ दोननो नागिरदों बेखौनो नोंथांमोन देखायनो नागिरदों जों माबायदि दिखोयो माइखौ गारियाव नायलांबाय था नोंथांमोनाबो आं देखायलांबाय थागोन जोंहा गारि लाबोबाय जों ओमफ्राय गंसेया ओरै लुद होगासिनो दङ बेथिं नैबेस्रावनो लुद होगासिनो दं जोंहा माला ओइ गंसेयाव बेखौ लानानै जों दा थांगोन आरो गुदामाव माइ गुदामाव लुद जासिगोन बियो जागासिनो जाहांबाय नै लुदा नै माइ लुद होग्राया नै नैथिं सुबाय आरो नै बेयाव सुदों 43 बेयो माने माइआ बेखिनिखौ माइखौ लांगोन आरो मिलाव नै सासे उन्दुग्रा दं दे थिखो बोलो एसे खस्थ'यै नै माइ थिखोनाया इसोरा हागलायाखै नै जासिगोनानो आरो इयो बे गंसेया फुल जासिगोन नै लास्ट बेग इखो फाथाय जाबाय आरो गारि गंसे फुल जाबाय बेयाव नै ग्रोब जाखाबाय दा रेडि जाबाय नै जालि तालि खाबाय बेयाव ओंखारलांसिगोन आरो दा गारिया बे ओंखारलांबाय जोंनिखौ लायलायनोसै आरो गारिखौ है नै नांथालांदों दंफाङाव ओरै ओंखारलांबाय दा जोंनिखौ सोलायनोसै गारिखौ जोंनिखौ सुनानै लुद खालामनोसै आरो जोंनिखौबो नै जोंबो गारिखौ थिखोनोसै जोंबो नैयाव जाबाय जोंनाबो थिखोनोसै आरो जोंबो दा थिं रेडि खालामना लानानै थिखोनोसै दाउखिया 800 पेकेट दंमोन बेयाव गासै बस्थाया दा बेखिनिया थांबाय नै बेखिनिया दंबावो आरो दा लांग्रोनोसै थिखोना लाग्रोनोसै दिखोनानै दायो थांबाथाय देखायनोसै आरो बहा गारिगोन मिलखौबो देखायनोसै बोख्लायनायाव थिखोना लाग्रोनोसै जोंबो जोंनियाबो लुद जाबाय नै दा जों लुद होनानै नैबे बहिफोरखौ लानोसै लानानै थांसै आरो बेखिनि बस्थाखौ थिखोबाय नै जोंनाव बेयाव दङ 75 पेकेट बेखिनिखौ ओइ गुबुन खालाम सुइसखौ जोंनिया नैबेबो थिखोबाय जोंना नै गारिया फुल जाबाय आरो जोंना दा लासै थांनानै बोख्लायना फैनोसै जाबाय लुद जाबाय जोंनि गारिया मबाइल लादों नै आं ओमफ्राय थुमलानि मबाइला इउटावबो दां जाबासो आइ इउस दं दां नों थाङाबा
नै बेखिनियानो आरो माला दा थांबाय थानोसै देखायलांगोन नोंथांमोननोबो माबायदि बोख्लायहैयो बबेयाव बोख्लायगोन नायनांबाय थादो थांसै नों लामा ओंखारफैबाय नै थिं दै लायनो थांदों बैयाव दखानाव दै लादों दै सै लानानै ओंखारलांसै आरो लासै लासैनो थांसै दै लाबोबाय नै दै लोंसै फ्रिजनि दै थान्दानो लोंनि थांलांसै मोनफैबाय नै मिलाव ओरै बोख्लायगासिनो बिसोरो जोंबो नै बिथिं लाखिना दोनफैबाय दायो बिसोर बोख्लायखांबाथाय जोंबो बोख्लायनांसिगोन आरो बिसोरनिया खालि खालामगासिनो नैथिं दाबो जाया हा जासिगोन हा सफैयाबा बेसाबाखि बिसोरनिया दंबावो आरो बिसोरना नुसिगोन बारा गैला 10तासो दंबावो आरो जाबनांगौबा नै मिला एकदमबारे नै वा नै बेसे गोजौ जाबनांदों नै बहा आरो गाखोनोसै आंबो नै एसे मिला बेनो मानसिफोरा थिं जगा मेचिनफ्रा दंजोबो नै hol itu hol नै मा बानायदों नै बिसोर बस्ता बोख्लायनो हुब बानायगासिनो जाबाय जाबाय mana ini goजौ गाखोबाय जोंबो बेखौ खालि खालामसै जोंनिया गोजौ गाखोना लाबाय दा बेखौ मोनसे मोनसे खालि खालामलांसै आरो मिला Hai guys. Nih, lapan nih. Zatarsikan nih kali. Ini loh sih.
बेखिनिया जाबानो जाबाय खालिया दोनथ'बा उफाय गैला नै दोनथ'बा उफाय गैला औ मेंजोब्बाय नै गोलोमजोब्बाय तेस दंबावो 8टा 11टा दंबावो आरो जोबबानो जोबथ'बाय र' लास्ट बस्था नै जोब्बाथाय जाबाय आरो बाय खालि खालामनाया जाबाय बेनो लास्टमोन दा नै फैसिगोनसै मेंजोब्बायलै बेखौ सिबना गालांसै आरो माया साफा साफाथार नै गोजों नैखिना परिमलमोन नै वाह फुलाया जाबाय इयो बेयावसो खालि दायो नानै नैबे जाथ'बाय आथिं आखाइ सुनोसै आरो दा खालि खालामनानै दा थांसै थांनानै दायो लुट मोनसे दंबावो नों जुदि जायोबा लाना फैनोसै आरो जायाबा थाथ'नोसै आरो थांग्रोनि र' लुट जायोना जाया होनामोन खालि खालामखांबाय नै थांसै